खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबि निउज आपडेटआव दङ मुनमुन ब्रह्मनि गाज्रि आखु। 1 नं पर्बतजरा बिजाबनि बिजाथि मुनमुन ब्रह्मनि मोनसे गाज्रि आखुआ ससियेल मिडियायाव भाइराल जागासिनो। दिनै फ्ल'र टेस्टआव BPF दोलोआ जेननायनि थाखाय गावखौ सहायनो हायैयाव मुनमुन ब्रह्म बिथाङा लामायाव UPPL दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ खुदै मोजोरो। नैथियाव दङ BPF दोलोआ बुंथिगिरिनि सिगाङाव दावराव दावसि खालामदों। दिनै BTRनि फोथायनाय भट साननाय समाव दावराव दावसि जालाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला सदनाव BPF दोलोआ बुंथिगिरिनि सिगाङाव दावराव दावसि खालामनायनि थाखाय 10 मिनिट सदनखौ दोनथ'नो गोनां जायो आरो 10 मिनिट दोनथ'नायनि उनाव फिन भट होनाय जानायाव UPPL BJP GSP जथाय हानजाया देरहानो हायो। मख'नो गोनांदि BPF दोलोनि सोद्रोमाया स्पिकार माइकखौ सिफायदों होनना खौरां मोननाय जादों। थामथियाव दङ फोथायनाय भटआव देरहाबाय UPPLआ। फोथायनाय भटआव UPPL BJP GSP दोलोआ दिनै फिन देरहाफिनबाय। BTR गाहाय मावफुंगिरि महरै प्रमद बर'आ देरहायो। बे भट होनाया आखाइ दैखांनानै होनाय जायो आरो बेयाव UPPL BJP GSP दोलोआ मेजरिटि दिन्थिनानै देरहानो हायो। BPF दोलोआ बेलटनि गेजेरजों भट होनायखौ खालामनो दाबि खालामदोंमोनब्लाबो बुंथिगिरिया बिथांमोननि दाबिखौ नेवसिनानै आखाइ दैखांनानै भट होनायखौ फोसावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।